हेल' गाइस नोंथांमोनाथ' आरो टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हालायगौ आरो ना गाइस मानो होनबा दिनैनि आपडेट भिडिअआ मानि सायाव माने दिनैनि आपडेट भिडिअआबो माने दाजों माने कल रेकर्डआ मोनब्रै जाबाय आरो ना गाइस आं खोनानाया ओमफ्राय बे कल रेकर्डआ फार्स्टआव एडिटिं एमजे आदानि इनिफ्राय जाबाय जोंहा जनखारजि आदा ओमफ्राय आरो सासे हिन्जाव मानसि सोरजोंबा रायलायनाय आरो ना बे मोनसेखौ आं बारा मोजां मिथिया ओमफ्राय दा आरोबाव माने आदा जनखारजिया माने जाय हिन्जाव लाना खारदोंमोन माने बिनि माने बिसिजों माने रायलायदों आरो ना गाइस बिनिनो कल रेकर्ड मोनदों ओमफ्राय बे कल रेकर्डखौ फुल नायनानै ला होमबाना मिथिना मोनगोन आरो ना गाइस जाय हिन्जाव लाना खारदोंमोन आरो ना माने फैसालिखौ लाना खारदोंमोन बिनि हिन्जावनि माने कल रेकर्ड मोनदों आरो ना माने आदा जनखारजि आदाजों माने कल रेकर्ड रायलायदों आरो ना माने बिनिनो सायाव लाबोदों आरो ना गाइस ओमफ्राय बे कल रेकर्डखौ नायनानै लाग्रोदो आरो ना गाइसनि दिनै आं भिडिअ केपचार लाबावनाय जाबाय भिडिअनि माबायानो जाहैबाय दिनै कन्टेन्टआनो जाहैबाय फाइनेलि दिनै पबित्रनि हिन्जावजों जा रायलायहरबाय आङो रेकर्डिंआ दा आं होसिगोन नोंथांमोना रायजोफ्रा खोनासंलानो हासिगोन मा बुंदों मा बुङाखै माबाया जोंना मा होनोमोनलाय बेखौ पबित्रनि हिन्जावा गावनि रियेल हिन्जाव गावनि असे गिबि हिन्जावा मा बुंदों नोंथांमोना माबायाव नायलांदो मा होनोमोनलाय बेखौ नैबे रेकर्डिंआव नायलांदो खोनासंलांदो रायजोफोर हेल' दा ओमफ्राय थारमाने पबित्रआ नोंनि हासबेन्डआनो जाहैबाय ना औ आंनिनो हासबेन्ड खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया नोंसोरो खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया जोङो माबा 2011आव ना औ 11आव ओमफ्राय बियो होजोंहाय थांनाया 2013आव थांदों माने बियो आंखौ हाबा खालामैनि सिगांनो बेसे 9 इयारावनो थांदों खोमा दा बियो 9 इयार माने 2009 औ 2009आव आच्छा औ ओमफ्राय नोङो जेब्ला बियो दाख्लै जे घटना जानानै थांबाय लानां खारनाय नों बेखौ खबर मोनगोना मोनाखैमोन खबर माने मोनदों आदा नोंनो खोन्थाहरदोंमोन नामा बियो जेबो आङो बिनि फारसे बे हिन्जावजों लोगो हमनाय बेजों थांनायखौ आं जेबो मिथिया आदा आच्छा ओमफ्राय नोङो खबर मोनखांनानै बेनो फन हरदोंमोन नामा नोङो औ हरबाय थादों ओमफ्राय मा होनदों गावहा बिदिनो नङा होनदों आरो आच्छा आंजों फैयाखै नङा होननानै बुंदों आरो आच्छा दाहालागैबो बे नङायानो बुंबाय थादों आरो बे दहायहालागैबो औ ओमफ्राय नङाबाथ' बियो खेबसे फेसबुकआव फैनानै बुंनांगौमोन ना बियो आं नङा होननानै बिदिनोथ' जोंबो दा दहाय गामिनि मानसिया नङाबा बे फेसबुकआव मोनसे सिमान थांनांगौमोन होननानै बुंदों आरो दा खोथाया जाहैबाय जे बुस्थुआ फट'आ भाइरेल जादों बे फट'आथ' बेनोखा नोंनि हासबेन्डआनो औ आंनि हासबेन्डआनो जाहैबाय नामजों फट'जोंथ' मिलायखाबाय नामजों फट'जों माने गावसोर सानैजों लानाय फट'खौ नुखाबायना नोङो औ नुबाय आं औ बेनो नोंनि हासबेन्ड ना औ दा बेनो जादों खोथाया दा नोंसोर ओरैनो मा स्टेप लानो नागिरदों जेनेबा आं गोसोखौ मोजां मोनाखै आरो जेनेबा बियो आंनि सिगाङाव जिबायदि खोथा बुंदोंमोन बेफोरो दा मिलायनाय बायदियानो जाहैबाय मिलायनाय बायदि माने मा बुस्थुआ मोनलाय जेनेबा बे हिन्जावा रेस्टुरेन्टफोर दङ नामा दंजोबो दङ रेस्टुरेन्टफोर दङ केन्टिनफोर सालायो जेनेबा आंनि मालिक आंनि हासबेन्डआथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैसो आंनि सिगाङाव खोन्थालांदों मारै होननानै जेनेबा बे हौवानि जेनेबा बेनि फिसायजों फैसालिनि हौवाजों बे रेस्टुरेन्टआव मावफागोन लोगोसेयैनो आं स्टाफआव थाफागोन होननानैसो बुंलांदों न'आव हाबनानै आंनि सिगाङाव फनावबो बुंदों आरो आच्छा थारमाने गाव होनदों आरो नोंना बोराया औ बिदि होनलांदों बे आंनि हासबेन्डआ आं स्टाफआव थाफागोन होननानै बुंदों आरो फैसालिजों होनाखै हौवाजों होनना बुंदों स्टाफआव होनना बुंदों सासे फैसालिनि हासबेन्डजों औ बिदि होनदों बियो आच्छा बेनिफ्राय आरो बे जायगायाव जाय फैसालिनि रेस्टुरेन्टआव बिनि माखासे फुराना सिनियर लोगो बे हटेलाव मावदों आंनि आन्दाज आरो आदा आन्दाज खालामदां जेरै दहाय इउटुबारा होनदोंमोन मानसिया बे होनदोंमोन आङो सोमदोनखौबो सिनायो आं जों बेजों गवायावनो खामानि मावफाखानो मोननाय मानाय होनना बुंदों दा सोमदोन होननाय बे सोमदोन होननाया फकेरानि आरो आंबो मिथिगौ बेखौ
सिगांनो बिसोर लोगोखामोन ओमफ्राय बियो गावनि जायबा लोगो दा गावनोबो मैया बे फट'खौ हरदों गावनि लोगोआ भाइरेल जानायखौ ओमफ्राय बियो बे गावनि लोगोआ बे फैसालिनि कन्टेक्टआव बेयाव रेस्टुरेन्टआव मावनाय बायदि मोनदों आरो आङो थारमाने बुस्थुआथ' जाहैबाय दा लोगो थोगोनिथ' खोथा गैला नालाय खोनाबाय थारमाने बुस्थुआ जाहैबाय जेनेबा खोथाया जाहैबाय जेनेबा नोंनोबो खोन्थाखादों फैसालिनि रेस्टुरेन्टआव स्टाफ हिसाबै जेनेबा फिसाइजों थाफागोन मागोन होननानै नङा होमबा आंनि सिगाङाव बे हिनजावनि फारसे फैसालिनिबो नाम बुंफेराखै खेबसेनो आरो सासे लोगोल' हमबाय थादों आदा बियो लोगो हमबाय थादों लोगो सासे लोगोजों आं लोगो हमनो होनदों ओमफ्राय बे मालिकनाव माबानानै फैनाय जाहैबाय आरो फ्लाइटजों फैदों बियो गुवाहाटिसिम आरो खोन्थानायालाय खोन्थादों रेस्टुरेन्टआव आं स्टाफआव थाफानो नागिरदों सासे लोगोजों होननानै बुंदों आरो बियो थांफिननायाव मा नोङो ओमफ्राय फ्लाइटजों थांफिनदों होनना खोन्थादों नोङो फ्लाइटजों थांदों होनदों आदा बियो आंनि सिगाङावथ' बिदि होनाखै फैसालिया गावसोर सानजोंनो थांदों थांनाया खिन्थु क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों थांदों बेबायदि बेबायदिसो माथो अखानायैनो जेनेबा बियो बेयाव गुवाहाटियाव हर थाहैदों हर थानाय हराव आंनो फन खालामदों आदा 10ता बाजियाव थारमाने फनखौथ' हरखागोन थारमाने फन हरनाया जेनेबा माखासे बुस्थुखौ गावबो लाखोमानांगोन नालाय नोंजोंथ' मोजां देखायखानांगोन बे उफाय गैया फनखौथ' कन्टिनिउ दोनबाय थाखानांगोन नोंजों दा नों मोनसे सन्देह खालामफ्लांगोनबो जानो हागौ नोङो बेखायनो गाव नोंजों कन्टिनिउ लाखिबाय थादों फनखौ दा नोंखौ दा जेनेबा नों दा बुंहरनाय बेनो आरो जे माने क'क्राझाराव रेस्टुरेन्टआव जेनेबा गाव स्टाफ हिसाबै थाफाफैगोन मागोन होननाया बिदि होनलांदों आदा बे आंनि सिगाङाव आरो आं बेखौ सैथोखौ आं नोंजोंनो खोन्थाहरो बेनो आरो बाथ्राया दा हिनजावनाबो रेस्टुरेन्ट दंखायो नालाय दा बे ओमफ्राय जोंहाबोथ' न'खराव बुहुत मानसिया दा डिटेल्स माबाबाय थादों बिनि रेस्टुरेन्टखौ मिथिया माथो गसाइगावआवबो दंबावो ना आदा बेहा थागोन बेनाथ' थागोन थानोबो हागौ खिन्थु क'क्राझाराव दङ गसाइगावआवबो दाब्बा ना मा दङ नै बेहा बिदि होनदों आरो दा ओरैनोथ' जेनेबा खोथायाथ' नंगौ बादियानो जाहैबाय जेनेबा ओमफ्राय नों मा सानमारदों जेनेबा दा साननो माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ आंबो बेखौ ओरैनो हगारा दा आंहाबोथ' माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ आं मालाबाबो होखाया आरो जुदि बिसोर लालायदोंबा होदोंबा बे न'आव जायगा गैया आरो 100% 50-50 आरो बे आंजों माबा मोनसे माबानांगौ दाथ' माने कल रेकर्डखौ जाय फुल नायदों माने कल रेकर्डखौ जाय माने खोंजोब्बाय बिसोरथ' माने गासिबो मिन्थिजोबखाबाय जानो हागौ आरो ना गाइस कल रेकर्डआव मा बुंखो मा होनखो आरो सोरबाफोर जुदि नुखादोंबाथ' बेथ' बेलेग खोथा आरो ना गाइस ओमफ्राय जुदि सोरबाफोर जुदि आंनि नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों नायदोंबा आरो जाय फुल वाच खालायदों बिसोरथ' माने गासिबो मिन्थिजोबखाबाय जानो हागौ आरो ना गाइस मा बुंखो हिनजावा ओमफ्राय आरो आदा जनखान्थिया मा सोंहरखो माने गासिखौथ' मिन्थिजोबखाबाय आरो ना गाइस आं जेबो बुंनांगौनि खोथायानो गैया आरो ना गाइस ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना गाइस ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबसक्राइब खालामदो आरो ना आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामना होदो आरो ना गाइस ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय